लोगोफोर जय हिन्द आं बर्मानिफ्राय माने हराव थांबाय थादोंमोन हर दैनै 22:47 जाबाय बेनिफ्राय नै मा जादों बाइकजों एक नहय माथा लोगोफोर माने जुमाय लोंदों मानसि हारसा मानसि लामायाव स्कुटिजों गोलैना दोङो उपाय गैया भाई बर्मानिफ्राय आं थांबाय थादोंमोन ओमफ्राय लाना पानी जाके खवांगौ मा मुरुब्रि पाते आसे दांगो हा बेदि खुला ए आनसि दे बहाय फाले ना उठ फलब मान उठे खोले कायो ना पानी खा हेलमेटो নাই पानी खा खा एको নহয় তুমি মুখটো চাই এইটো স্যার এইটো বাসিলে তো মুখ গোটাই গৈছে সে পানি খা এইটো স্যার বেশি জনা দে চাল গৈছে দে एको নাই বাসিলে মানুহ মুখটো কত ফাটিল মোৰ মুখটো কত ফাটিল দে एको নাই পানী খা দে মেটা ते मुट्टू आपको तो कहने होल बता दे एको दे हम दे हेलमेट निपिंदा गाड़ी चलाई राति कायो ना रास्ता कुनी बासालो হয় আগো ভাল মই রাতি গৈ আছে হ্যাঁ কুনি বাসালো হয় ওকলে পরে থাকলে রাতি চাই তুমি যত থাকলে দেখো এটা ফাটিল কেনকে ফাটিলে ন চাই ল কেনকে ফাটিলে লাগলে সে আরে লাগো আরে হেবি আরো সবতে ইকাম এই মুক্তি কোনে করি আছে খুব বেশি ওই কতবারই ক্রস হইতো মুখা পানি খা তো ফাটাইছে আমার এখন ওই দিন খুব ভালো যাবে এখন দেখো খুব নাম করা দেখো এখন এইটো স্যার গেছি আৰু তলত জি এইটো কষ্ট পাইছে এইটো কেনকে ফাটিল বে এইটো কেনকে ফাটিল এইটো কেনকে ফাটিল এখন হিসাবে নাই ন लोगोफोर हिसाबानो गैयानो केनके फाटिल लोगोफोर हरनि 11ता जालांबायनि 11ता जालांबाय हरनि उपाय गैया मा खालामनो न'आवबो थांनांगो रावबो गैया न'निबो मोनफैयाखै दासिमबो एथु साइल मुखु हालके साइल लोगोफोर हरनि 11ता जालांबाय न'आवबो थांनांगो बिसोरनि न'निबो रावबो मोनफैयाखै कमप्लिट हर बर्मायाव लोगोफोर उपाय गैया बेफोरबायदिनो सानसेखालिबो आं मा जाबावदो सानै बर' गथ'मोन बैयाव खारवाजानाव पालसारजों लोंनानै बाला दोन्दोंमोन लामायाव खुन्दायनानै गोलैना रावबो दैखाङाखैमोन बेनिफ्राय लाना फैना आं बेयाव गारफैदो हराव आरो दिनैबो सेम आं माने न'आव हर जानानै थाङोना मायबा नङा मायबा मोनसे मोनो सानसेखालि आरो सासे हारसा गथ' न'निफ्राय खारदो आरो बे मायाव थांगोन माने माबायावसो थांगोन बे बै हाग्रायाव थाग्राया हारसाफोरनि बोराय आइसिनिया बेयाव थांगोन माने बियो ओरैबायदि लेक्सार मारिबोयो उमुकजोंसो थांगोन आं ओरै म्यानमाराव उमुकजों ओरैसो माने हारसाया बेफोरबायदिखौसो लोगो मोनो दाबो नै हरनि 11ता जालांबाय रावबो न'निबो फैयाखै माबो फैयाखै बेनि नाम्बारजों न'नि मानसिखौ कल खालामनि हेलो हेलो जाय আছে না কোনি আইছে হ্যাঁ কোনি তার কোনি আই আছে হ্যাঁ কি দি আইছে কি দি সাইকেলে দি বাইকও নাই तार बाइक कोट आसे जाना ना तार बाइक এই বর্মা কটবাড়ি बै টার্নিংৰ ওচৰত तार बाइक তো আছে স্কুটি স্কুটি তো আমি কিনা আমাৰ গাওঁতে পাইছো বাবাটা সারা বেলেগে নিছি না বেলেগে আনছি গম পাইছো এই কলবাড়িৰ আছিল
স্কুটি ইচ্ছা মানুহজন নিবাৰ কাৰণে মানুহ ইয়াতে আমি ৰিস্ক ল'ব নোৱাৰে কিবা এটা হ'লে মোৰে প্ৰব্লেম হৈ যাব ইয়াৰ পৰা মই ঘৰত নি কিনে থব পাৰিব লেকিন মাথা তলত বা কি হৈছে এইটো মাথা তলত কিবা এটা হ'লে তাৰমানে ৰাতি যাই কিনে কিবা এটা হ'লে মোৰো ৰিস্ক হ'ব আৰু মেডিকেলত মানুহৰো ৰিস্ক হ'ব এইটো আমি ঘৰৰ মানুহ আহিলিয়ে আমি নিব পাৰিব তলত মানে কিবা এটা হৈছে এনে ওপৰত গোটাই ছালখিনিটো গৈছে তলতো কিবা এটা হ'ব পাৰে সোনকালে আহিবা দিয়ে ৰাতি 11টা হৈ গৈছে একো বেছি হোৱা নাই দে আছে মানুহটো ভালে আছে হ'লেও মানে আমি ৰিস্ক ল'ব নোৱাৰে তাৰমানে আমি একো ৰিস্ক ল'ব নোৱাৰে ঘৰৰ মানুহ আহিলিয়ে কিবা এটা কি কৰে লৈ যায় না মেডিকেলত লৈ যায় মই আছো দে মই আছো দিয়া মোৰতো বাগানপাৰা বুগলামাৰি মোৰ ঘৰ দে হ'ব দে দে হা দে আছে দে তাই শুই আছে তাক ফোন দিবা নোৱাৰি ইচ্ছা শুই আছে সি টেনশ্যন ল'ব নালাগে সি শুই আছে সি দে মা আছো दे मैं आसु दे लोगोफोर रिस्क लानो हाया जोङो मा जायो जेबो हमना मोना ना लोगोफोर मा खालामनो टाइमाबो माने 11टानि सायाव जालांगासिनो दं न'नि मानसिबो रावबो मोनफैयाखै जीवना गुबुनखौ बेफोरबायदि लामा दथानिफ्राय बोखांनो थांसिगोन बायदि मोनबाय आं लोगोफोर बबावबा थाङो बबावबा मायबा मोनसे लोगो मोनो आं मानो बेफोरबायदि लोगो मोनबाय थायो सानफ्रोमबो मायबा नङा मायबा मोनसे लोगोफोर हानायनि मालाय बिन्दास उन्दुना दङ गोलैनानै आंहा बेनिफ्राय हराव नै रावबो गैया नै लोगोफोर मेडिकेलावबो नायनि नै लोगोफोर मा खालामनो दुखु मोनो लोगोफोर मेडिकेलनि मानसिया आंखौ होनलायदो माने दिनैनि दिनावबोदि बेफोरबायदि गोलैना थानायखौ बोखांग्रा मानसि दंबयो माने मेडिकेलनि मानसिया हारसासो नालाय बेनिफ्राय बे गोलैनायाबो हारसा बेनिफ्राय आं बर' जाहैबाय नालाय बे माने ओरैबायदि मोजां मोनदों आंखौ दिनैनि दिनावबोदि बेफोरबायदि गोलैना थानायखौ बोखांनानै लाबोदो बिराद मोजां मोनदो होननानै आंनि थाखाय लोगोफोर बेखिनि जा बाथ्रा फंसे बुंदो बेनो आंनि थाखाय जोबोर माने गोसोखौ सान्ति होदो आरोना बे मेडिकेलनि डक्टरा बुंनाय बाथ्रा फंसे आंनि गोसोखौ जोबोर सान्ति होदो मा खालामनो उपाय गैया लोगोफोरनो रावबो गैया ने आलाय सिलाय हर गेजेराव मालाय जाय गोलैग्रा बे बिन्दास बिसनायाव ओरै जोंफोरा जोंनि बर' गथ'फोरा बेफोरबायदि दा जासै लोगोफोर लोङै जायै बिदि दा गोलै मोजां खामानि माव गावबा गाव टाइमाव न' ला आंबो मायबा मोनसे खामानियाव फैदोंमोन बरमायाव बेनिफ्राय आं हर जादो बेनिफ्राय आंखौ थांनो होआखैमोन न'आव नों थानबाय थादोंमोन बेनिफ्राय आं थाया आं खामानि दं फुङावनो होननानै आङो फैबाय फैनानै ससे फैबाय बरमा गथ'बारियाव गोलैनानै दङ बिसारे आरामसे बेनिफ्राय जोंनि बर' मानसि दङमोन सानै आं सिनायखानाय कलबारिनि बरमा कलबारिनि बिसोरो माने नायबाय दंमोन उपाय गैया बेनिफ्राय आङो गारियाव बोखांनानै लाना फैबाय दासान्दि जोंनियाव दारागाव बा सुकियाव ओरैबायदि लोंहैनाय जादों गथ'फोरा सेंग्रा गथ'फोरा ओमफ्राय लोंहैनानै मा जादों सिगारेटखौ मा खेबसेनो गंनै बोजाबग्रा जादों गंनै बोखायो दाख्लै आं सासे गथ'खौ नुदों खेबसेनो गंनै सिगारेट बोयो बाइक गंसेयाव साथाम ओरैबायदि फेदो अबस्था गैया उननि सानैयाथ' बाथाबलायनासो दोङो माने उननि सानैया गावजों गाव बाथाबलायदोसो आरोना ओमफ्राय बाथाबलायदो सलायग्राया ओरैबायदि डेन्जार बेनिफ्राय भाई दा बुंसैलै फंबायमोन ओरैबायदि लोंनाय बारा जादों फंबायमोन एसे खम खालाम आंखौ जायफोरा मोजां मोनो आंनि भिडिअखौ जायफोरा मोजां मोनो लोंनायफोरखौ एसे खम खालाम लोगोफोर बिदि दारागाव सुकियाव बांद्राय लोङै नाङा आन सिजोनाव बेसेबां दा लोङै गरम होननानै अब्ला लोगोफोर दिनै भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै जय हिन्द